जोंनि जि एकर्ड जोङो बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बिटिआर को मोर अटनमी मोर फाइनेंशियल पावर आरो एरिया एक्सटेंशन सीमा बारायनाय दिनै बिश्वनाथ शोणितपुर गहपुरसिम 60टा गामि हाबबाय आरो गामि हाबबावनांगौ दङ फारसेथिं नोङो बेयाव 2020 नि उनाव जथेस्थ मानसिनो फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों हा होनाय जाबाय दा गासै होयै होयै 1700 परियालनोल' हा होबावनो आद्रा दङ बे एबसुनि बिराद गिदिर मोनसे देरहासारनाय आरो बे बेलायाव प्रमद बर' बिथाङाबो जथेस्थ खामानि मावदों बाखि सरकाराव थानाय बिथांमोनाबो खामानि मावदों बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुम्मा सामलायनाय हाबाफारिमोन दिनै जोबथा हाबाफारि आरो बे खैलाजुलि खाग्राबारियाव बाहागो लानो मोननानै आङो गोजोननाय मोनदों बर' हारिनि जिउ खुंनायनि जारिमिनाव दुलाराय बर' फरायसा आफादा मैखोम बिफाव लानानै खामानि मावबोदों आरो हारिनि थामोनथा रैखाथि हारिनि गासै बिथिं जेंना जेंसिखौ सुस्रांनायनि थाखाय जोङो मेंनाय गैयाजासे खामानि मावदों आरो एकमात्र दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखाय दिनै बर' हारिया गोबां आफादफोराबो खामानि मावदों माहारियारि गौथुमफोरा गावबा गावनि एंगेलजों खामानि मावदों खिन्थु लाइमोननि सेंग्राफोरनि बा लाइमोनफोरनि जुदि शक्तिशाली आफाद होनना बुङोब्ला इयुथ फर्स होनना बुङोब्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो भारत सरकार आसाम सरकार बा बुहुमनि मानसिफोरा जेब्लाबो दुलाराय बर' फरायसा आफादनि हाबा मावनायखौ नोजोर बोयो बर' हारिनि मोनफ्रोमबो बिथिंनि जेंना जेंसि बे जेंना जेंसिखौ सुस्रांनायाव जों जि टारगेट सेट खालामनानै हाबा मावदोंमोन जोङो साक्सेस जोङो रिपर्ट मोनदों पलिटिकेल आरो कन्स्टिटिउसनेल दाबिखौ लानानै जोंनि आलादा रायजोनि जि डिमान्डमोन बेनि आधाराव बिएससि बिटिसि बिटिआर 6 शिड्युल जोङो एरेन्जमेन्ट मोनबाय जोङो आल्टिमेट थांखिसिम थांनांगोन बड'फानि जि आलादा रायजोनि सिमां बे सिमांखौ मोगथाङाव जाफुंहोनो थाखाय गणतान्त्रिक प्रक्रिया राजनितिक माने प्रक्रियानि गेजेरजों हाबा मावलांनायनि थाखाय जोङो जि मोनसे लामायाव आगान सुरदों दिनै नङा गाबोन बेयो आबुङै जाफुंसारगोन नाथाय दिनैनि प्रायरिटिया जाबाय जोंनि जि एकर्ड जोङो बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बिटिआर को मोर अटनमी मोर फाइनेंशियल पावर आरो एरिया एक्सटेंशन सीमा बारायनाय दिनै बिश्वनाथ शोणितपुर गहपुरसिम 60टा गामि हाबबाय आरो गामि हाबबावनांगौ दङ फारसेथिं नोङो बेयाव 2020 नि उनाव जथेस्थ मानसिनो फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों हा होनाय जाबाय दा गासै होयै होयै 1700 परियालनोल' हा होबावनो आद्रा दङ बे एबसुनि बिराद गिदिर मोनसे देरहासारनाय आरो बे बेलायाव प्रमद बर' बिथाङाबो जथेस्थ खामानि मावदों बाखि सरकाराव थानाय बिथांमोनाबो खामानि मावदों खिन्थु एबसुआ प्रेसार होनायखायसो सरकारा मावनो बाध्य जादों दा बेखायनो स्कुल प्रभिन्सियेलाइजेसनानो जा गामि थिसननांगौनि जा जोङो आनकमप्रमाइजिं भाबै खामानि मावगासिनो दं आरो मावलांगोन आरो कमिटमेन्टनि आधाराव सरकारा जि खामानि मावनो गोनां दङ बे कमिटमेन्टनिफ्राय बिथांमोना बारग'नो हाया जोंहा गोथौयै फोथायनाय दङ आरो बेखायनो फैबाय थानाय समाव एकर्डआव लिरनाय मोनफ्रोमबो दफाखौ आबुङै रोखायै मावफुंनांगौनि थाखाय जि परिकल्पना जि स्ट्रेटेजि जों लानांगौ आरो शोणितपुर बिश्वनाथाव रायजो जानाय बर' फिसाफोरनि जि अधिकारनि बाथ्रा जौगानायनि बाथ्रा बेयाव लामा गैया मेडिकेल साब सेन्टार गैया स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ टिचार एपइन्टमेन्ट होनांगौ बे आद्रा जिखिनि खामानि दङ बेखौ जोङो मोजाङै मावफुंनांगौ आरो बर' कसारि काउन्सिलखौ मजबुत खालामनांगौ समस्ति दानांगौ बिसायख'थि खुंनांगौ कार्बि आंलंनि एसटि बर'फोरखौ एसटि हिल खालामनांगौ बे खामानिफ्रा मथा मथा अंकआव जिखिनि दङ प्रसेसआव दङ खिन्थु बेखौ सलुसननि थाखाय जों हाबा मावबाय थादों आरो बे हाबाफारिया दिनै नङा गाबोन जाफुंगोन जायनि थाखाय जोङो प्रधान मन्त्रिनि खोमायाव बे गासै खोथाखौ बड'लेण्ड महोत्सबआव जोङो गुनगुनायनानै होबाय आरो बिथाङा बे गासै खोथानि मोनसे समाधाननि लामाखौ जोंनो होनानै गालांदों आरो दाख्लैबावै भारतनि नखर मन्त्रि गृह मन्त्रि बिथांखौ जोङो खावलायदों जायनि थाखाय बड'फानि माने बिमुंजों
गोदान दिल्लीयाव एबसुनि दाबिनाय बायदि फ्लाइअभार नङाबा मार्क लामानि मुंखौ दोननो थाखाय बिथाङा राजि जादों। एबसुनि मिरुनि कनफारेन्सआव बिथाङा फैनो थाखाय राजि जादों। बिनि मिनिङानो बेखौ बुजायो जे एकर्ड इमप्लिमेन्टेसनाव दिल्लीया 100% जोंजों दङ आरो आसाम सरकारा पजिटिभलि खामानि मावदों, खिन्थु मालाबा मालाबा लेहेम जानाय, मालाबा इसिङाव गुन हरनायखौबो जोङो नुनो मोनो। खिन्थु जोंनि नोजोरनिफ्राय रावबो बारग'नानै थानो हानाय नङा आरो जायनि थाखाय बिसोरो दिनै नङा गाबोन मावनो थाखाय बाध्य। गोजोन्थों।